बावैसो सान सिगांनिफ्राय बिटिआर ओनसोलनि दाब दाब जायगायाव बिपिएफ हानजानि जयनिं हाबाफारियाव बिजेपि इउपिपिएल आरो गुबुन गुबुन हानजानि रोजा रोजा मावथि सोद्रोमाफोरा जयेन जाबाय थानायखौ नुनो मोनबोदों। बेबादिनो दिनैबो बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय मुसलपुर ब्लक बिपिएफनि बानजायनायाव मेदाघाटआव बिपिएफ हानजानि गोगोम जयनिं हाबाफारि जालाङो। दिनैनि बे जयनिं हाबाफारियाव बिटिसिनि बारग' गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारिजों लोगोसे बारग' लेङाइ गाहाय खुंगिरि खाम्फा बरगयारि, एमसिएलए देरहासार बसुमतारि आरो हानजानि माखासे दैदेनगिरि लोगोसे मुसलपुर ब्लक बिपिएफ हानजानि दैदेनगिरि मावथि सोद्रोमाफोराबो बाहागो लादोंमोन। 900निबो बांसिन जयनिं जानाय दिनैनि बे हाबाफारियाव गोदानै जयेन जाफैनाय रायजो राजा आरो इउपिपिएलनि आइजो मावथिफोरा खौरांगिरिनि सिगाङाव ओरैबायदि फोरमायो। इउपिपिएल दोलोआव दङमोन जोङो गासै जोंहा बहुदानो जयनिं जादों। माने जों दिनैहाय बे इउपिपिएल दोलोनिफ्राय खामानि मावोमोन आरो आइथाबारि प्राइमारिनि आं सेक्रेटारिमोन बिसोरनि। दिनैहाय जोङो बे इउपिपिएलनि खामानिखौ मोजां मोनैनि थाखाय जों दिनै ओंखारनानै दिनै बे बिपिएफ दोलोआव जों दिनै जयनिं जाबाय आरो जों मोजाङैनो बे खामानिखौ मोजाङैनो जों मावलांनो आखाइ लाबाय आरो देरहानाया रोखाखा। बेखौनो जोंनि मावनायखौ मोजां मोनाखै। माने बियो गोबां खोथा बुंबाय थायो, बिनि थाखायनो जोंनि दोलोनि गासै अमेनसेल बा प्राइमारिनि गासै जोंनि गोजामफोर पेरेन्ट बडिफोर जों बेखायनो जों जोंनि इउपिपिएल दोलोआव थारमाने गासै बारहावा नांलाय खमलाय बुलाय सुलाय खालामनानै गावस्रानायनि थाखाय जों दिनै बिपिएफ दोलोखौ मोजां मोनो। जों दिनै ओंखारबोदों। जोंनि बुंनांगौआ बेनो। जों हाजासे मोजां खामानिखौ मावलांनो सानदों आरो जों देरहानायखौनो जों खालामगोन। सोरखाथायाव फैना बेनो जाहैबाय जोंनि बुंनो गोनाङा। जेनेबा जों बिसोरनि मावनाय इउपिपिएलनि खामानि मावनायखौ जों मोजां मोनाखै। जों जेनेबा रायजोफोरनो जि होनांगौ मोन्थाइफोरखौ जों होनो हायाखै। बेनिखायनो जों दा बे बिपिएफ दोलोखौ मोजां मोननानै जों दा ओंखारबोबाय गासैबो। बुंनाया आङो प्राइमारिनि अमेनसेलनि सेक्रेटारिमोन आरो। बेसे बोसोर जाखो मावनाया ओरैनो मावनाया बोसोरथाम जाबाय जोङो। दिनै बिपिएफ दोलोआव फैफिनबाय। दिनै जों जयेन जाबाय आरो। प्राइमारिमोन आइथाबारि प्राइमारि मुसलपुर आइथाबारि प्राइमारि पिं जाबाय जोङो। साबैसे बहुद जानांगौ 2000नि सायाव आरो जेनेबा आरो किसुमान बायदियाबो थाबोनाय जादों। जों दा गासैबो बिबानगिरिया गासै 40 जननि सायावनो आरो जायफोरा वार्कारफोर दङ। गासैबो जों बिदिनो मोजां बिपिएफ दोलोआव मोजाङै खामानि मावलांगोन होननानै जों दिनै आवगायबोबाय। चेनेलखौ आच्चा दिनै जों जयनिं जानायनि मेन उद्देश्यआनो जाहैबाय मानो होनबा बे मुसलपुर डिस्ट्रिक्टआव दिनै गार्जेन गैयि बायदि जानानै दं आरो खुनु दलनि नियम निथि आरो रुल रेगुलेसन जेबो फल' खालामा आरो जिबिलाकनिखि जों सिनियर जायफोरनिखि पुराना दल गाबथाना दोननाय बेफोरबायदि मानसिखौ दिनै दला खुनु रेसपन्स होआखै। खुनु लाइन गैया, खुनु निथि नियम जेबो गैया, खुनु आदर्श गैया। बे हिसाबै जोङो दुखु मोननानै जिखिनि बिपिएफनि निथि आदर्श बा मिशन आरो भिजन जिखिनि उद्देश्य बेखौ मोजां मोननानै जोङो इउपिपिएलनिफ्राय जोङो बिपिएफआव हाबफैनाय जादों। जोंहा मोननाय मोनैजों खोथा गैया। समाजा थांनानै थानांगौ, समाजा डेभेलप जानांगौ। हाग्रामानि सारनि दिनाव जिखिनि डेभेलप जादों 17 बोसोराव रायजोआ नुदों आरो जों सोलायनायनि सार्थआव आङो बे दलखौ जोङो गाबथाना दोनदोंमोन। खिन्थु जोंखौ रेसपेक्ट बा रेसपन्स दलाव जोंखौ होयिनि जोङो दिनै बिपिएफ दलाव हाबनाय जादों। जिहेतु नोंथांखौ मुसलपुर बिपिएफ नेता होनना मिथियोमोन, राइट मा जाहोननि थाखाय नोंथाङा जिहेतु इएम थासेयावबो ओंखारबोखो? बाथ्राया जाहैबाय दला जाबाय रायजोनिसो दल, रायजोनि दल आरो रायजोआनो श्रेष्ठ। रायजोखौ रेसपेक्ट होनो रोंनांगोन आरो रायजोखौ खोथा बुंनायनि अधिकारखौ होनो हानांगोन। अब्लासो बे दला थांनानै थागोन आरो रायजोआ खोथा बुंनायनि मोन्थाय जुदि मोनाब्ला बा रायजोखौ जुदि सिबिनो रोङाब्ला बे दलाव थानायनिख्रुइ थायैआनो साबसिन होननानै जों डिसिसन लानाय जादों आरोखि।
UPPखौथ' आंनो गाबथानानै दोनदों आजि 12 बोसोर आंनो नोंथांमोना सोंनो हागोन आंखौ आलु सिं होननानै मिथियो सारा बाक्सायाव मोनब्रै डिस्ट्रिक्टआव आं उदालगुरि आरो क'क्राझार बा चिरांनि बाथ्राखौ आं बुङा सोरबा लिडारा थांगोन आरो फैगोन पार्टियाव खिन्थु बेखौ गाबथानांगौला लाखिनाया नों आंनि सोरबा सासे गाबथाना लाखिनांगोन अब्लासो बे दला थांनानै थागोन दायथ'आ बयहाबो दं जुदि रायजोनि मोजां खामानि मावनोब्ला लिडाराथ' थांगोन आरो फैगोन बेयाव सोरबा सासे बा सानै लिडारा कर्मियानो बे दलखौ गाबथाना लाखिनांगोन अब्लासो दला थांनानै थागोन कर्मिखौ आगोलावनो कर्मिखौ रेसपन्स होनांगोन कर्मिखौ रेसपेक्ट होनो रोंनांगोन रायजोखौ खोथा बुंनायनि मोन्थायखौ होनांगोन जोंहा मोननाय मोनैजों खोथा गैया रायजोनो होनो होननानै सोलायनायखौ लाबोदोंमोन जोङो खिन्थु जों दिनैनि थारिखआव 3 बोसोर जानानैबाबो जों सोलायनायखौ नुवाखै मानसिया सरकाराल' सोलायनानै मा जानो मानसिनि साननाय हनाया जुदि सोलायाबा बेखौथ' परिबर्तन होननानै बुङा बेखिनिखौनो बुंबाय आं सम मोनब्ला नोंथांमोनखौ लिंहरनानै मोजां शेयार खालामसिगोन धन्यबाद मुसलपुर समस्तिनि UPPनि आगोलनिफ्रायनो PCDR-निफ्राय UPP-निफ्राय UPPL पार्टी खालामनानै 15 बोसोर जों सार्भिस होनायनि उनावबो सरकारखौ गठन खालामना होनायनि उनाव एज ए ससियेल वर्कार बा पार्टी वर्कार्स हिसाबै UPPL-आ कुनु दिन रेसपन्स माने वर्कार्सफोरखौ होनो रोङाखिसै एबा नेताफोराबो कुनु स्टेन्ड गैया आरो कुनु मोनसे सिस्टेम गैया बे दलावहाय तो ओंखायनो जोङो बेफोरखौ इयुननि खोथाखौ साननानै जों दिनै जिथुके सिस्टेमेटिक खारग्रा जोंहा आगोलनि दल BPF दंमोन तो बेयाव जे संबिधान दङ माने पार्टी स्पिरिट हिसाबै थाङो तो बेखौ जोङो नुहुरनानै दानि जे UPPL सरकार बे सरकारनि जि नीति नियमखौ जोङो सामाजिक हिसाबैबो जोङो मोनाखै डेम'क्रेसि हिसाबैबो जोङो बेखौ मोननो हायाखै माने किसु डेम'क्रेसिनिफ्राय बारनानै माने किंडम स्टाइलाव थांनायखौ जों नुदों तो आरो ससियेलि कुनु खामानिफोरा जाया रायजोनियाव सोंनानै जेबो खामानि दामानि गभर्नमेन्टआ बिबानगिरिफ्रा मावनो हायाखै तो ओंखायनो बेबायदि रायजोखौ गोजोन होनो हायाखै बे बेलायाव जोङो नोजोर बोनानै नोजोर नुहुरनानै जों BPF-नि आगोलनि नीति नियमफोरा जिखिनि सिधामोन रायजोजों गोरोबना खामानि मावोमोन आरो बयबो पार्टी वर्कार्सखौ रेसपन्स होयोमोन बेनि थाखाय जोङो बेखौ सानफिननानै दिनै जोङो गोदानहै बे UPPL दलखौ गारनानै आखौ गोदानै जोङो जइन जानायनि ओंथिया जाहाथे बिथाङाथ' फर्मेलि जेबो जौगानायनि खामानि मावनो हायाखै जों नुनायाव बिथाङा बुङोसो माने प्रेस मिट होयो बा बाथ्रायाव बहुतखिनि बुङो खिन्थु भितरे समाजजों गोरोबनानै बिथाङा मावनो हायाखै पार्टी वर्कार्सजों गोरोबनानै जेबो खामानि मावनो हायाखै आरो कुनु मोनसे रेसपन्स बिथाङा होनो रोङाखै दिनैसिम समाजखौ